फैगौ फैबाय थानाय आसाम विधानसभा बिसायख'थिनि थाखाय 42 नं उदालगुरि बियाबनि सिङाव थानाय हरिसिंगायाव बिपिएफनि बिसायख'थि फोसावदिं मावख' बेखेवबाय। बिसायख'थि फोसावदिं मावख' बेखेवनाय हाबाफारियावनो इउपिपिएल, एजिपि आरो बिजेपिनि सा 20 मददगिरिफोरा बिपिएफआव हाबफैयो। बिपिएफआव हाबफैनाय गोदान मददगिरिफोरखौ दोलोनि खान्थि बायदियै बरायनानै लायो। हाबाफारियाव बाहागो लायो 42 नं उदालगुरि विधानसभा बियाबनि बिजाथि रिहन दैमारि, बिटिसि एलएनि बुंथिगिरि मुस्रि त्रिदिप दैमारि आरो सुनिल बसुमतारी बिथांमोना। खौरां बिजोंनि गेजेरजों रिहन दैमारिया बुङो दि आं टाइगार नङा, आं रायजो राजाफोरजों थानानै खामानि मावग्रा साधारन मानसिसो होननानै। गोजोननाय मोनदों दिनै फैबाय थानाय जि एसेम्बलि इलेक्सन जागोन आरो बे इलेक्सनखौ मोजाङै सालायनो थाखाय जोंनो मावखुलि नांगौ जायो आरो आं दिनै हरिसिंगा प्राइमारि कमिटिनि सिङाव बे मावखुलि जों इतिमध्य बेखेवबाय आरो बेखौ बेखेवनायल' नङा, गोबां जोंनि इउपिपिएलनिफ्राय एपिपिनिफ्राय गोबां सोद्रोमाफ्रा बेहाय जइन जादों आरो बिथांमोननि जइन जानाया जोंनि थाखाय बिराद गोजोनथावना बाथ्रा। बिथांमोननि जइन जाखांनायनि उनाव जोंनि राजनिति हान्जाया बांसिन गोख्रों जागोन। दा साबेसे जइन जादों सार? दिनै फ्राय 20 जनसो जाबाय, आङो टटेल लायाखै आरो गोबां जानो गोनां दंबावोमोन जे हरखाब जाबाय, खबरखौ स्लाबनो मोनाखिसै आरो जिबायदि लोब लोब रायजो राजाफ्रा जोंनि प्रग्रामफ्राव जोंखौ हेफाजाब खालामदों दा बेफोरखौ नायोब्ला जों नैबे खेबाव माने खुब सहजैनो जों देरहासार जानो हासिगोन। दिपेन बर'आ बुंदों सार, एबार बिसायख'थियाव यां टाइगार आरो अल्ड टाइगारजोंसो बादाबादि जागोन होननानै मा बुंगोन सार? नोंथांखौ अल्ड टाइगार बिबुंथि होदों। आंथ' टाइगार नङा, आं 2001 मायथाइनिफ्राय रायजो राजानि गेजेराव थानानै खामानि मावबोदों। आं खिन्थु टाइगार नङा, एकदम साधारन रायजो राजाफोरजों थाबोनानै खामानि मावग्रा मानसि। बेहा टाइगारबाथ' रायजो राजा बिसार खालामगोन, टाइगारबाथ' बहुत डेन्जारास जागोन बेयो। आंथ' टाइगार नङा, रायजोनि खामानि मावग्रा मानसि। गतिके आंनि खामानिखौ आं मावलांनो, रायजो राजाफ्रा बिसार खालामगोन, बेबस्था खालामगोन। आंहाथ' सम्पुर्ण फोथायनाय दं, मानो होनबा 2001 मायथाइनिफ्रायनो आङो रायजोजों थाबोदों। आंनि सायाव गोबां फोथायनायखौ आं नुनो मोन्दों, गोबां सापर्ट आंखौ होफैदों आरो बेखौ नायोब्ला बे बिसायख'थियाव आं देरहासार जागोन आरो बेथ' बे जोबनाय बाथ्राखौथ' बिथांमोनासो बुंबाय थानाय आरो जोंथ' बुंबाय थादों। बिपिएफ राजनिति हान्जाया सानसे समाव आरोबाव बिटिसिखौ सालायगोन, आसामावबो जोंनि मन्थ्रिफोर थागोन आरो बेनो जाफुंदों दायो। मानो होनब्ला रायजो राजाफ्रा मोनसे परिबर्तनखौ नागिरदोंमोन आरो बे परिबर्तनखौ नागिरनानै बिटिसिआवहाय प्रमद बर' दैदेननाय जितु इउपिपिएल बेखौ सरकाराव फज'दोंमोन। नाथाय 5 बोसोराव बिथांमोना रायजो राजानो जेरैहाय बाथ्रा बुंबोदोंमोन, जिखिनि खोथा होबोदोंमोन, मोनसेबो बिथांमोना फुलफिल खालामनो हायाखिसै। गासैबो फेलें जाबाय, जायनि कारनाव थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिथांमोनखौ जोगारनानै रायजो राजाफ्रा बिपिएफ राजनिति हान्जाखौ आरो सरकाराव माने फज'फैबाय। दा बेनो बाथ्राया, बिथांमोना सुबिदा मोन्दोंमोन खामानि मावनो, सुबिदा लानो रोङासै, खामानि मावनो रोङासै आरो बिनि फिथाइखौ बिथांमोना मोनबाय। उदालगुरि जिल्लायावहाय गोबां समस्या दं, थांनाय समफ्रावबो जों मावबोदोंमोन आरो दाबो मावनो जों इतिमध्य सिद्धान्त लादों आरो बिसेसकरि बाहाय लामा मोननैसो मावनो दंबावो, दालां मोननैसो मावनो गोनां दङ। बेल' नङा, जोङो बिसेसकरि जोङो दाबि खालामबाय थादों, जोंहा सोलोंथाइ बिथिंखौ जों एसे मोजां खालामथारनांगोन, फोसाबथारनांगोन। गोजौ सोलोंथाइ, बिसेसकरि इउनिभार्सिटि, जोंनि रायजो राजाफ्रा गोबाव समनिफ्राय दाबि खालामबाय थादों। क'क्राझाराव थांनो गोनां जायो, गुवाहाटियाव थांनो गोनां जायो, तेजपुराव थांनो गोनां जायो। गोबां दुखिया गथ'फ्रा
बे थांनो हायि थाखा फैसा खरस खालामनो हायि गेजेरावनो गारनो गोनां जायो दा बेखायनो जोंहा फार्स्ट प्रायरिटिया जाबाय मोनसे फुल फ्लेजेड इउनिभार्सिटि जों लाबोनायनि सिन्था खालामदों इतिमध्य आसाम गभर्नमेन्टआबो जोंनो खोथा होबाय जे इउनिभार्सिटिखौ जोंनो होसिगोन बिनि उनाव जोङो मेडिकेल कलेज जों दाबि खालामबाय थादों इतिमध्य आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङाबो खोथा होखाबाय उदालगुरि जिल्लायावबो मोनसे मेडिकेल कलेज होगोन होननानै बिनि अनगायैबो मोनसे पलिटेकनिक जों इतिमध्य गायसनबाय बिदिनो गोबां प्रतिष्ठान जोङो गायसनगासिनो दं आरो बेफोर जायोब्ला उदालगुरिया आरो बांसिन गोजौआव थांगोन बांसिन जोंनि सेंग्राफ्रा इयुननि जोलैफ्रा बांसिन सुबिदाफोरखौ मोनगोन आरो बेखौनो थांखि लानानै जों आवगायगासिनो बहाबा एसे एनै खेलिमेलिया जादों आं स्वीकार खालामदों बेखौ खिन्थु सिन्था खालामनांगौ जेबो गैया एसे लरालरि जाबाय जोंहा खिन्थु बे आसनिया खनसेयावनो जोबा आरो जोबाखै 5 बोसोर जों बेखौ कन्टिनिउ खालामगोन गतिके जायफोर मोनाखै जायफ्रा उपयुक्त व्यक्ति फैगोन समफोराव बिथांमोननो जों होनायनि जों सेस्था खालामथारगोन बेखायनो गोनो गोथो जानो नाङा जों बयनोबो होनो सेस्था खालामगोन